आकाशवाणी गुवाहाटी मावबाहु रादाब फरायदों अमृत खेरखातारिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गोदान दिल्लीयाव मिरु गाथोन दै लामा दै हान्था मेला मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ मोगा-मोगि लोगो हमना सावरायलायो। जौगानाय आसाम दर्शननि बेन्दोंआव आसाम हादरसाखौ जौगाहोनायनि खारथायखौ लानानै सावरायनाय जायो। समाजारि बिजोंनि मोनसे रादाबाव बे सोमोन्दै गिबि मन्त्रि डक्टर शर्माया बुङोदि मिरु मन्त्रि मुस्रि सन'वालजों जानाय मोगा-मोगि सावरायनायाव आसामनि इयुन आरो हादरसानि दावगानायनि बागै सावरायनाय जायो। बिथांमोना थांनाय 10 बोसोराव आसामनि जौगानायनि सायाव सावरायनायजों लोगोसे फैगौ समाव रांखान्थि जौगानाय इसिङारि दाथाय एबा आबुं जौगानायखौ बांसिन गोहोगोरा खालामगोन होनना सावरायनाय जायो। गिबि मन्त्रि डक्टर शर्माया थांनाय मोनायाव मिरु गोहो मन्त्रि मन'हरलाल खाट्टारखौ मोगा-मोगि लोगो हमना आसामनि गोहो गावसुंथानि थांखिखौ सुफुंनायनि गुबुन गुबुन बिथिं सोमोन्दै सावरायो। गिबि मन्त्रिया लोगोसे गोदान दिल्लीयाव हाबा मावबाय थानाय आसाम केडारनि IAS मावख'ग्राफोरजों गोसोनि बाथ्रा सावरायलायो। फैगौ 5 जुनाव आसाम मन्त्रि आफादखौ फेहेरनाय जागोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ मंगलियानिफ्राय 3 जुनाव गुवाहाटीसिम फैफिननाय उनावनो मन्त्रि आफादखौ फेहेरनाय जागोन। गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ मोगा-मोगि सावरायनायनि उनाव मैया गिबि मन्त्रिया बे बाथ्राखौ फोरमायो। हादरसानाङै दिनै महापुरुष श्री श्री माधवदेवनि 537थि जोनोम सान फोरबो बानजायनाय जादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेमा महापुरुष श्री श्री माधवदेवनि जोनोम साननि हादरसानि गासैनिसिमबो हामलायथि जासिनायजों लोगोसे गेदेमा बिथांखौ सिबिनायजों गोसोखाङो। महापुरुष बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै हादरसानि हत्र आरो नामघरफोराव धोरोमारि हाबाफारि लानायजों लोगोसे भागवत दावबायनाय, धोरोमारि सावरायनाय बायदि बायदि हाबाफारि बानजायदों। श्री श्री माधवदेवनि जोहै गायसननाय बरपेटा हत्रआव जोनोम साननि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। धुबुरी जिल्लायावबो दिनै श्री श्री माधवदेवनि जोनोम सानखौ फालिनाय जादों। बे थांखिजों फुंनिफ्रायनो गल'गन्जनि रामरायकुटि हत्रआव गोबां सुबुंफोरा थुबुर जाफैदों आरो सानसेनि हाबाफारिजों गेदेमा गुरुनि सोरजिखौ गोसोखांनाय राहा लादों। समग्र शिक्षा आसामा फैगौ 9 जुननिफ्राय थाखो 3निफ्राय थाखो 8नि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय फारियै मानसुनिनि आनजादनि गिबि फोरबोआ जागोन होनना फोसावदों। सोलोंथाइ बोसोरनि जागायनायावनो फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइनि सोमोनथाइनि थांखिजों खुंनो गोनां बे राहानि जोहै फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइ बेलायाव जानाय जेंना आरो बे बेलायाव लानो गोनां राहाफोरखौ थि खालामनाय जागोन। समग्र शिक्षा आसामनि मिसन सामलायगिरिया जारि खालामनाय फोसावथाय बिथोन बायदि थाखो 3निफ्राय थाखो 5सिम 9 जुननिफ्राय 12 जुनसिम आनजाद जागोन। बेराफारसे थाखो 6निफ्राय थाखो 8सिम 16 जुनाव मानसुनाय आनजाद जागोन। भारतारि देंखो मुलुगनि गागि मेथाइ खनगिरि सुमन कल्याणपुरा मैया मुम्बाइआव गावनि न'आवनो रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 89 बोसोर बैसो जाबायमोन। गागि मेथाइ खनगिरि बिथाङा 1950निफ्राय 1970 मायथाइसिम सावथुन मेथाइनि सनाथि जुगाव हिन्दी माराठीखौ लाफाना गुबुन गुबुन भारतारि रावाव मेथाइ खनदोंमोन। 1937 मायथाइनि 28 जानुवारि खालाराव आथिखालनि बांलादेशनि ढाकायाव जोनोम मोननाय सुमन कल्याणपुरा 1980 मायथाइनि गेजेर बाहागोआव गिबि हिन्दी सावथुनाव मेथाइ रोजाबदोंमोन। आजकल तेरे मेरे प्यार के सर से ना ना करके प्यार तुमने पुकारा और हम चले आए बायदि बायदि जोबोर मुंदांखा आरो बयजोंबो अनसायजानाय हिन्दी मेथाइ रोजाबदोंमोन। डक्टर भुपेन हाजरिका दिथा होनाय, दिहुननाय आरो देंखो होनाय बयजोंबो मिथिजानाय असमिया सावथुन अतिध्वनिनि मेथाइयाव गारां होदोंमोन। बिथाङा असमिया मेथाइबो रोजाबना बयजोंबो अनसायजादोंमोन। आरोसो फैगौ 2 आगस्टआव जागायनो गोनां गिबि खोलोबनि खर' साननाय एबा सेन्सासनि थाखाय जिल्ला-जिल्लायाव बावैसो न' फारिलाइ आरो न' सेन्सास सोमोन्दै फोरोंथाय होगासिनो दङ। कार्बि आंलं जिल्लानि दिफुनि सार्किट हाउसआव दिनैनिफ्राय सानथामनि थाखाय सुबुं साननाय एबा सेन्सासनि हाबा थिसनथाइ मोननाय मावख'ग्रा कर्मचारिफोरखौ फोरोंथाय होनायनि राहा खालामदों। सेन्सासआव थिसनजानाय सुबुंफोरा थि खारि बुथुमनाय, बिखान्थि गायसननाय एबा गाव साननाय एबा जायगा नायदिंनाय सोमोन्दै रोंगौसा सुबुंफोरा फोरोंथाय होगोन। मख'नो गोनांदि हादरसायाव जानो गोनां सेन्सासनि हाबाखौ आब्रुथियै मावफुंनो थाखाय सेन्सास सामलायगिरिखौआ गासै रोखोमनि आगु थियारिखौ खालामदों। बेनि थाखाय बावैसो 85,000 सुबुं
सानग्रा मावख'ग्राफोरखौ थिसनथाइ होदों। 7 आगस्तनिफ्राय सेन्सासनि थाखाय थिसनथाइ मोननाय मावख'ग्राफ्रा न' थांना साननाय हाबाखौ मावगोन। IPL क्रिकेट बादायलायनायाव थांनाय मोनायाव आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जालांनाय फाइनेल गेलेनायाव रयेल चेलेन्ज बेंगालुरुआ गुजरात टाइटन्सखौ 5 विकेटआव फेजेनना लान्थि नैथि खेबनि थाखाय IPL क्रिकेट बादायलायनायाव देरहासार जानो हायो। रयेल चेलेन्ज बेंगालुरुआ 152 राननि थांखि होसोना गेलेनायखौ जागायना 9 अभाराव 5 विकेट खोमाना देरहासार जानो हायो। विराट कोहलीआ 42 बलाव 75 रान बुथुमना नट आउट जाना थायो। गुजरात टाइटन्सआ गिबि बेट हमना थिखानाय 20 अभाराव 7 विकेट खोमाना 155 रान बुथुमनो हादोंमोन। विराट कोहलीनो प्लेयार अफ द मेच होनाय जायो। रादाबा एसेनोसै।